खुलुमबाय स्टुडियाव दं आं भाग्यश्री बसुमतारी मोनसे गोजोनथाव खौरां एयार हस्टेस केबिन क्रिउ हटेल मेनेजमेन्ट आरो ट्रेभेल मेनेजमेन्ट एबा टुरिज्म मेनेजमेन्ट सोलोंनो गोसो गुदुं फरायसाफोरनि थाखाय आपग्रेड एभिएशन एन्ड मेनेजमेन्ट एकाडेमिया गोजोनथाव खौरां लानानै फैदों। गिबि खेबनि थाखाय 6 निफ्राय 8 दाननि गेजेरावनो 100% जब प्लेसमेन्ट गेरेन्टिनि अफार लानानै फैदों आपग्रेड एभिएशन एन्ड मेनेजमेन्ट एकाडेमिया। नंगौ थांनाय 12 मेयाव एबा मैया उदालगुरि नोगोरनि फामि पेलेसनि 4th फ्ल'राव गिबि खेबनि थाखाय बेखेवबाय आपग्रेड एभिएशन एन्ड मेनेजमेन्ट एकाडेमि। आरो बे आपग्रेड एभिएशन एन्ड मेनेजमेन्ट एकाडेमिया 6 निफ्राय 8 दाननि गेजेरावनो 100% जब प्लेसमेन्ट गेरेन्टिनि अफार लानानै फैदों। मेघराज बसुमतारीनि नाजानायाव बेखेवनाय बे आपग्रेड एभिएशन एन्ड मेनेजमेन्ट एकाडेमियाव गुबुन एकाडेमिनि रुजुनायाव गोबां खम बेसेनावनो गोबांसिन सुबिदाखौ मोननो हागोन आरो फार्स्ट बेचनि सोलोंसाफोरखौ 6 निफ्राय 8 दाननि गेजेरावनो प्लेसमेन्ट होनाय जागोन। बे सुबिदाखौ लानो थाखाय गोसो गुदुं सोलोंसाफोरा उदालगुरि पुलिस थानानि साखाथियाव थानाय उदालगुरि नोगोरनि फामि पेलेस हटेलनि 4th फ्ल'रनि आपग्रेड एभिएशन एन्ड मेनेजमेन्ट एकाडेमियाव थांना रेजिस्टार खालामनो हागोन आरो 9678360226 बे जानबुं नम्बरनि गेजेरजों खौरां लाना नोंथाङा आबुङै मिथिनो हागोन। मोनसे मोजां समखौ लानानै जोङो बे आपग्रेड एभिएशन एन्ड मेनेजमेन्ट एकाडेमि सेन्टारखौ जोङो बेयाव उदालगुरियाव इन'ग्रेसन खालामबाय। मानो होनबा आं बै 10 बोसोरसिम आं गुवाहाटियाव थायोमोन। गुवाहाटियाव थानायाव बिदिनो जेट विंस बुहुत बेलेग बेलेग इनस्टिट्युट बिदि नुबोबाय। खिन्थु नाथाय जोंनि उदालगुरिनि गथ'फोरा सहैयामोन। दा आरो सहैबाबो गोजानाव थांनो गोनां जायोमोन। बहुत एक्सपेन्सिभ जायोमोन बाहेराव। दा जोङो बेखौ साननानै जोंनि बे उदालगुरि स्टुडेन्टफोरखौ जेनेबा खायसे फाइनान्सियेल प्रब्लेमबो थायो। बिनि थाखायनो जों उदालगुरियाव बे ब्रान्च खालामनाय जादों आपग्रेड एभिएशनखौ। बिनि थाखायनो जेनेबा स्टुडेन्टफोरा गोजानाव थांनो नांला। जोंनियाव बेयावनो ट्रेनिं जागोन, स्किल डेभेलपमेन्ट जागोन। बेयाव जोंहा 3 कर्स जागोन। आपग्रेड एभिएशननि सिङाव जोंहा एभिएशन थागोन, ओमफ्राय हटेल मेनेजमेन्ट, ओमफ्राय टुरिज्म थागोन, ओमफ्राय जोंहा बेयाव 100% प्लेसमेन्ट एसिस्टेन्ट थागोन। ओमफ्राय जोंनिया बेयाव टिचार स्टाफआ जोंनि एयारपर्टआव अलरेडि मावखानायखा 15 इयार्स एक्सपिरियेन्स दङ। आरो जोंथ' जोंनि बेयाव डिपुटि जेनेरेल मेनेजार बेबो बे एयारलाइन्सआवनो मावो, दाबो मावबायनो थादों। आरो बिनो जोंखौ कन्टेक्ट खालामनानै ट्रेनिं स्टाफफोरखौ हरदों। बिनि थाखायनो जोङो बेयाव जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्टल' नङा, जेनेबा अल अभार आसाम जाय जेनेबा इस्सा दङ, जेनेबा सोलोंनो लुगैयो, जेनेबा एयारलाइन ओमफ्राय नोंहा हटेल मेनेजमेन्ट बा टुरिज्मआव गोसो दङ, जोंनि बे उदालगुरियाव फैनानै जोंखौ कन्टेक्ट खालामफैजागोन आरो। औ माने बिदिथ' दा उदालगुरियाव बहुतानो मिथिया। एभिएशन होनबा जोंनिया मानसिफोरा मिथियो एभिएशनाव एयार हस्टेस होननायल'सो मिथियो। खिन्थु जोंनियाव मा होनो एभिएशन होननाय लोगो लोगो बेयाव जोंहा एभिएशन एयारपर्टनि आन्दाराव जेसेबां डिपार्टमेन्ट दङ, जेसेबां डिपार्टमेन्ट जेनेबा एयार हस्टेस केबिन क्रिउ थागोन, नोंहा ग्राउन्ड स्टाफ थागोन, ओमफ्राय एजुकेटिभ कास्टमार एजुकेटिभ थागोन, कार्ग' एजुकेटिभ थागोन, ओमफ्राय एडमिनिस्ट्रेसन एजुकेटिभ थागोन, बेनिफ्राय नोंहा सिकिउरिटि एजुकेटिभ थागोन। बेफोर गासिबो जेसेबां भेकेन्सि थागोन जोंनिया बे जुनथु जोंहा डिपुटि जेनेरेल मेनेजार थायो, बिनियाव भेकेन्सि डिटेल्स माबाफोरा फैयो। ओमफ्राय बिनि उनाव मा जागोन, जोंहा बेयाव जुनथु ट्रेनिं होगोन एक्सपिरियेन्स टिचार जोंहा बाहेरनि दङ, बियो ट्रेनिं होगोन। बेनिफ्राय इन्टारभिउ माबायदि फेस खालामनांगोन मानांगोन, जोङो फुरा 100% बिसोरखौ ट्रेन खालामनानै जोङो बिसोरखौ सेलेक्ट खालामनानै ट्रेनिङाव हरनाय जागोन आरो। बेफोरबायदि मोजां ट्रेनिंखौ लानो थाखाय रांखान्थिनि गोनांथि जायो। औ रांखान्थि होनबाथ' बहुतानो जेनेबा बाहेराव थांबाथ' रांखान्थियाथ' जेनेबा थानाय जानायाव बहुद बेसि थाङो, जेनेबा 3 to 4 लाख हमना ला बोसोराव। खिन्थु जोङो मा सानदों, जोंनि बे उदालगुरियाव खुलिनायखाय जेनेबा लकेलनिफोरा जेनेबा बाहेराव थांनांला, खरसा खम जागोन। दा जोंनि बेयाव फिसआथ' बहुत खमानो बुंनो थाङो। मानो होनबा जोङो बे फिसआवनो इनक्लुड जोंहा 2 सेट अफ इउनिफर्म थागोन, ओमफ्राय जोंहा स्टाडि मेटेरियेल्स इनक्लुड थागोन, ओमफ्राय आरो जोंहा फिटनेस जेनेबा खायसे जोंहा एयारपर्टआव जोंहा वेटनिबो खुरां थायो, हाइटनिबो खुरां थायो। जेनेबा वेटखौ मेनेज खालामनो थाखाय जोङो बे जिम फेसिलिटि होदों। ओमफ्राय आरो जेनेबा एयार हस्टेस एयारपर्टआवथ' एसे ग्रुमिं फेसिलिटि नांगौ नालाय, बेखौबो जोङो ग्रुम फेसिलिटिबो होगोन आरो बेयाव। बियो हौवासा हिनजावसा? बेयाव बथ, हौवाफोर हिनजावसा बथ।
बेयाव एडमिसन लाफैजागोन आरो इयारा जाबाय 18 प्लास जानांगोन ओमफ्राय मेक्सिमाम 26 बेसेबां समनि बेनो जोंहा बे 1 year course जोबनाय लोगो लोगो जोंहा बे 100% प्लेसमेन्ट एसिस्टेन्ट दङ आरो बेयाव क्वालिफिकेसना 10+12 बेनिफ्राय डिग्री पास जानाय खिन्थु जोंनिया मा डिग्री पास जानाया फेसिलिटिया साबसिन मोनगोन मानो होनबा जोंहा एडमिनिस्ट्रेसनाव बांसिनानो डिग्रीफोरखौ नागिरोथ' आरो जुदि डिग्री पास दङबा बिसोर बिराद मोजां स्कप दङ मानो होनबा प्रमोसननिबो थायोथ' प्रमोसनबो ओंखारबाय थायो दाना मानसिफोरा डिग्री होननाय सार्टिफिकेट नागिरो आरो जेनेबा डिग्री जुदि प्रडिउस खालामनो हायोबा होमबा आरो प्रमोसननि थाखाय मोजां आरो बर' मिडियाम जेनेबा 10+12 नि उनाव केरियार नागिरो मा खालामगोन मा खालामा आरो डिग्री फरायनानै बुहुत स्टुडेन्टआनो गोलैनानै दङ जेनेबा जोंनि बे एभिएसन जिथु खुलिदों जोंनिया बे 100% जब प्लेसमेन्ट एसिस्टेन्ट दङ नालाय जुदि बिसोरो इन्टारेस्टेडबा बा बाहेराव खामानि मावनो लुगैदोंबा जेनेबा न'आव थाबाय थाबाबोथ' जेनेबा जोंहा फाइनान्सियेल सल्भथ' जाया नालाय जेनेबा बिसोर जुदि स्टुडेन्टफोरा जुदि डिग्री पास जानानै जुदि बेयाव इन्टारेस्टेड जानानै फैदो जोङो 1 year course जिथु दङ जों होगोन ओमफ्राय ट्रेनिं होगोन फेस खालामगोन जेनेबा बाहेराव फरायनो खामानि मावबा जेनेबा न'आवबो हेल्प जागोन फाइनान्सियेल हेल्प जागोन आरो जुदि खायसे बहुदानो सानो जेनेबा फैसानि प्रब्लेम माबा प्रब्लेम होननायखाय जोङो बेखौ मा खालामदों EMI फेसिलिटिबो होदों आरो जेनेबा वान टाइम नाङा जेनेबा मान्थलि वाइज सिस्टेम खालामनानै होदो आरो मा जायो जा स्टुडेन्टफोरा दा लकेलनिया गोजानाव थांनायाव जेनेबा फरायहैनाय माने खरस बारा आरो बिमा बिफाखौ गालांनाय जायो दा लकेलाव खुलिदों नालाय लकेलनि स्टुडेन्टफोरा मोजां बिनि थाखाय जों फैनानै जेनेबा न'आव थानानै आरामसे ट्रेनिं आरो कलेजफोरावबो बिसोरो एटेन्ड जाहैनोबो हागोन जोंना क्लासआ थारमाने 2 hours जागोन पार डे बिदि आरो दिनै जिथु जागायबाय नैबे साबेसे स्टुडेन्टआ दिनैसिम बेयाव गोदान जाखो आरो माने गोदान स्टुडेन्टफोरखौ धन्यबाद होदों आङो गिबियावनो स्टुडेन्टफोरा जोंहा 6 जन अलरेडि रेजिस्टार जाबाय बेनिफ्राय दा एगजाम माबा दङ बाहेराव दङ दा बिसोरो फैनानै कन्टेक्ट खालामदों बिसोरबो फैगासिनो दङ एडमिसन लाफैगोन फार्स्ट बेचनि थाखाय अफार माने फार्स्ट बेचनि थाखाय अफाराथ' मोजाङानो जेनेबा जोंनिया अनार जेनेबा फ्रान्साइजि डिपुटि मेनेजार जोंखौ कड होदों जे फार्स्ट बेचखौ उइदिन 6 to 8 month प्लेसमेन्ट होनायनि खुरां बुंदों आरो बिनि थाखायनो आं सानदों जिथु स्टुडेन्टफोरा सानदों जेनेबा एडमिसन लानो बेसेबां हायो थाब फैनांगौ जेनेबा फार्स्ट चान्स फार्स्ट अपरचुनिटिखौ लानो थाखाय आरो बिनि थाखायनो हामबाय होनदों जोंनि उदालगुरियाव जे दिनै जे गोदान मोनसे इनस्टिटिउट जोंनि गेजेरावहा मोनसे गायसनबाय एबा अपेनिं खालामबाय दिनै बेनि थाखाय फंबाय मेघराज बिथांखौ जों हामबाय होनदों लोगोसे जायफोरा बेखौ सामलायनो थाखाय रेडि जादों बिथांमोनखौबो आं हामबाय होनदों आं खावलायदों जोंनि उदालगुरियाव थानाय लकेलनि जेसेबांखिनि फरायसाफोर दं जेनेबा जायफोरा गोसो दं बे नैबे एयार हटेल्स माबामोन एभिएसन लाइनाव बा हटेल मेनेजमेन्ट लोगोसे टुरिजिम बेफोरखौथ' जोङो जोंनि उदालगुरियाव मोननो थाङाखै खिन्थु जों गुवाहाटि बायदियाव थांनानै जोङो सोलोंनो गोनां जायो बेवहाय जोंहा रांखान्थिनि प्रब्लेम जायो बेखायनो जोङो मा होनो गुवाहाटियाव थांनानै जोंहा रांखान्थि प्रब्लेम जायो बेनि थाखाय गुबुन जायगायावनो मोननायावहा जोंहा खम खरसावनो जोङो थारमाने बे इनस्टिटिउटआव जोङो सोलोंनो हागोन आरो बिनि जुगिदि जोङो जोंनि एरियानि गथ'फोरा साक्सेस जागोन बा न'खराबो साक्सेस जागोन आं खावलायदों जेसेबांखिनि स्टुडेन्टफोर फैगोन बिथांमोनखौ जे मेघराज फंबाया बुंखाबाय माने 100% माने प्लेसमेन्ट बिदि बुंखादों बे मथेहै जायफोरा सोलोंनो थाखाय गोसो गुदुं बिथांमोना फैनो हागोन आं बेखौनो खावलायना थाबाय ইয়াতে ট্ৰেইনিং হোটেল মেনেজমেণ্ট টুৰিজিম ডিপাৰ্টমেণ্ট এভিয়েশ্যন ইয়াতে সকলোখিনি পাব মোষ্টলি আমাৰ যিটো ট্ৰেইনিং হয় তেনেকুৱা প্লেচমেণ্টৰ কাৰণে 100% এচিষ্টেণ্ট প্লেচমেণ্ট আচ্ছা ওদালগুৰিৰ প্ৰথমবাৰৰ বাবে এই এভিয়েশ্যন চেণ্টাৰটো খোলা হৈছে আৰু ইয়াতে সকলোকে মই আমন্ত্ৰণ জনাইছোঁ ওদালগুৰি ফাৰ্মে প্লেচ 4th floor অপোजिट डीजी उदालगुरी थाना के लिए उदालगुरी में एविएशन एकेडमी जहाँ पे बच्चे यहाँ पे आके ट्रेन कर सकते हैं
और यहाँ पे ट्रेनिंग करने के बाद ये जॉब ले सकते हैं एयरलाइंस में, हॉस्पिटैलिटी। मोनसे गोजोनथाव खौरां क'क्राझार सहरनि जेडि रोडजों नांजाबनाय गोजोनपुरी रयेल एनफिल्ड श'रुमनि गोजौआव थानाय सेन्ट्रेल भारत सेवाक समाजजों गनायथि होजानाय आइ आफा बिएम भकेशनेल इनस्टिट्यूटआव 2025 आरो 26 मायथाइनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं। HS आरो HSLC उथ्रिसारनाय बिजाथि एबा फरायसाफोरा बे भकेशनेलाव गावारि सोलोंथाइखौ लानो हागोन। गोदान मुं थिसननाय आयदाफोरा जाबाय BSS डिप्ल'मा इन मेडिकेल रिकर्ड साइन्स, BSS डिप्ल'मा इन EEG and EMG Technology, BSS Diploma in Critical Care Management, BSS Diploma in Hospital Waste Management, BSS Diploma in Hospital Infection Control and Prevention, BSS Diploma in First Aid and Patient Care, BSS Diploma in Physical Assistant, BSS Diploma in ECG Technician, BSS Diploma in Hospital Administration, BSS Diploma in Hospital Sterilization Technician Assistant, Certificate in Dietitian, Certificate in Old Age Care, Certificate Hospital Housekeeping, Lab Assistant, Pharmacy Assistant, Certificate in Emergency Medical Service, Certificate in Pulmonary Function Test एबा PFT Technician, Certificate in Awareness of HIV/AIDS, Certificate in Anti-Malaria Training आरो लोगोसे Office Management Courses, Computer Courses आरो Communicative and Soft Skill Educationनि कर्सफोरखौ 2 बोसोरनि गेजेरावनो आबुं खालामनानै BSS एबा भारत सेवाक समाजजों गनायथि होजानाय डिप्ल'माखौ लानो हागोन। लोगोसे गासैबो डिप्ल'माखौ लानायनि उनाव सोरखारि साख्रि मोननायनि सुबिदाबो दं। जुदि नोंथांमोनहा बेफोर कर्सनि थाखाय गोदानै मुं थिसननो गोसो दङब्ला आइ आफा बिएम भकेशनेल इनस्टिट्यूटनि नैबे मबाइल नाम्बार 9395899391 एबा 8135971844 बे मबाइल नाम्बारनि गेजेरजों थोंजों सुलाद लाहरनो हागोन।